खुलुमफिनबावबाय गासैखौबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ फिन खेबसेबाव दायो 7:30 जाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौबो बुंनो सानदों कि दिनैनि दिनाव मोनसे गेदेर खामानि मावनाय बायदि नुदों आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि सोलोंथाइनि सायावहाय आरो जोंनि बर' हारिनि फोरोंगिरिफोरनि सायावहाय जायफोर जेंना दङ बेखौ सुस्रांजासिगोन बायदि नुदों। मानो होनोब्ला जोंहा दिनैनि मानगोनां बिटिआरनि बा बिटिसिनि चिफ मानगाव गेदेर प्रमद बर' सारखौ एबसुनि गाहाय दैदेनगिरिफोरा लोगो हमहैदों। जेरै हमना ला दिनै एबसुनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिफोन बर' सार आरो लोगोसे एबसुनि माखासे हान्जा बेवहाय IOCL चिरां गेस्ट हाउसाव सावरायलायदों होननानै बेखौ मिथिनो मोन्दों। थांनाय बोसोरनि 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जानानै थांनाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि सायाव गुवारै बिथांमोना सावरायदोंमोन। बे सावरायनायावहाय 6.3 दफानि गेजेरजों सोलोंथाइनि जेंनाखौ फैगौ खम समनि गेजेरावनो सुस्रांनानै होनाय आरो लोगोसे टेट फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनानै थाबैनो फरायसालियाव थिसननाय आरो गोरोबथायाव फैनाय गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ थाबैनो मावफुंनानै गोरोबथानि थांखिफोरखौ जाफुंहोनो एबसुनिफ्राय बिथांमोनहा गाहाय मावफुंगिरि जोंहा मानाव गेदेर बिटिआरनि चिफ गाहाय मावफुंगिरि श्रीजुत प्रमद बर' सारखौ खावलायदों आरो बे सावरायनायावहाय सोलोंथाइ बिफाननि बिटिआरनि सोलोंथाइ सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि एजे बर्मन आरो बिटिआर सरकारनि नेहाथारि नरेन चन्द्र बसुमतारी आरो लोगोसे सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि मुस्रि जगदीश प्रसाद ब्रह्मजों लोगोसे मिरु एबसुनिफ्राय फारियै बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि सार, लेङाइ आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी सार आरो लोगोसे सोमदोन बसुमतारी आरो लोगोसे गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारी सार आरो लोगोसे गाहाय नेहाथारि मुस्रि कास्टम बसुमतारी आरो लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि सोमावसार बसुमतारी सार आरो लोगोसे गेलेमु नेहाथारि मुस्रि गणेश बसुमतारी सार आरो लोगोसे थुनलाइ नेहाथारि मुस्रि समित नार्जारी बिथांमोना बाहागो लादों होननानै बेखौ जों मिथिनो मोन्दों। गोबां गोजोनथाव खौरां बियो जे बिथांमोनहा थाबैनो बेनि सायावहाय नोजोर लाखिदों आरो लोगोसे थाबैनो जोंनि जि बिटिआर एकर्डआव 6.3 दफा बायदियै जिखिनि बेवहाय लिरनाय दंमोन बे थाबैनो जाफुंगोन बेखौ जोङो मिजिंथियो। आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय। थेंक इउ स' माच, गुड नाइट, बाय बाय।